PHC कल'नि दङ बेवहाय टेनेल मोनसे लामा खालामना दिनैहाय फाउन्डेसन माबा खालामदों ओपनिं खालामदों ओमफ्राय बेवहाय ओरैबायदि लामा गाज्रिमोन बे लामाया दा बेयाव दिनैहाय बेखौ दिनैहाय ओपनिं खालामनाय जाबाय बेखेवदों ओमफ्राय बे जाहैबाय एकदम जेरबासे फ्राय दै जायो न' लुजोबनाय हिसाबै थाबायजा जोबथा खस्थ'मोन बे खस्थ'खौ नुनानै दिनै जोंनि बिटिआर सरखारनिफ्राय जोंनि सार गबिन्दनि फान्डनिफ्राय 56 लाखनि बेवहाय माबा एमाउन्ट खालामनानै होबाय दा बे लामा थाबैनो मावजानाय जासिगोन मानो होनना बुङोब्ला बिराद खस्थ'मोन बे जायगायाव थाबायनो हायामोन एकदम लेथ्रा एकदम थाबायनो हाया माने आरोबाव लेथ्राबो बे जाया माने जेजोंबो न'जों बुंफबनाय मैला मैलिजों बुंफबनाय मथा-मथि बेखौ दिनै बेखेवनाय हिसाबै जोंनिनो EM सार रन्जित बसुमतारी बेखेवना थांबाय जोबोद जोङो बे एरियानि मानसिफोरा रंजाखांनाय मोनदों जोंनि सारनि सायाव सरकारनि सायाव मानो होनब्ला बेफोरबायदि माने खना खनला उसुबिदा लामाखौ मावनायनि थाखाय दिनै बे PHC कल'निनि रायजो राजाफ्रा जोबोद खुसि मोनदों साबायखर बावदों जोंनि बिटिआर सरकारखौ दा बेनिखायनो जोंबो गोजोननाय मोनदों जोंनि सरकारनिफ्राय मावनो हानायखौ एफा खस्थ'खौ दा जों गासैबो दा जों रंजानाय दं गोजोननाय दङ आरोबाव बिदिनो फैबाय थानाय बेलाफ्राव बिदिनो उसुबिदाफोराव माने खोथा होदों सारमोना बेफोरबायदि उसुबिदाफोर दंबावोब्ला माने जाजोबलांगोन लासैनो दा बेनिखायनो जोंबो गोजोननाय मोनदों आरो मावनायबो बहुद मावबाय हिसाबै दा जोंनि बिटिआर सरकारनि मावनाय दैदेननायखौ जों जोबोद एकदम रंजानाय मोनदों गोजोननाय मोनदों जोबोद खामानि मोजां मावदों दा एसेनोसै आरो